जों नर्थ इस्ट फोराम फर इन्डिजिनियास पिपल त्रिपुरा चाप्टारनिफ्राय जों दिनै गभर्नर थानि रेसपेक्टेड गभर्नर थानि जों कायसा पिटिशन रेखा अमो हमके गभर्नर बुखापि जों चिनि इन्डिया हानि प्रधानमन्त्री थानि थांसगिनाय ओंखाय गभर्नर आबनो फराद खालायनाय थुन तामनि बागै जों आबो दिनै पिटिशन रेखा ओंखाय दिनै जों साइमनो दि 9 अगस्त वर्ल्ड इन्डिजिनियास डे ओंखाय वर्ल्ड इन्डिजिनियास डे ओ चिनि इन्डिजिनियास दाबुक चिन नर्थ इस्ट अफ चिनि इन्डिजिनियास गोबां दंगो ओ हानि बुसाराव ओंखाय हेबा जों नौखा 2016 चिनि सेंट्रल गभर्नमेंट कायसा बिल तुबुखा सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल जेता कैप जों साइमनो आ कैप नो जों बिसिंति साइमनो जे कक्ट मामा निकाय पास खालायनाय दं दाबु बुसकांगो ओंखाय आ सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल नो जों बिरोध खालायो आबनो बिरोध खालायनो बुसकांगो चिनि भारत हानि जेता सरकार आ बिल नो पास ता खालायतुन तामनि बागै हिमालय आ बिल नो जुदि पास खालायखाय जों दाबु चिनि त्रिपुरा हाव चिनि जे इन्डिजिनियास दंनाय हानि बुसार आसल जे बुसार जानाय दं दे नर्थ इस्ट गोबां मा जे नर्थ इस्टनि आसल बुसाराव बुंनि मानथाय सकते बेबांनो गोमाय थानाय बुंनि तंथाय बेबां गोमाय थानाय बुंनि गोबां मा जेता जाथायराव आकनो सेक जागमायनाय आबन बागै जों चिनि मानथाय रकनो जाते गोमायांनो बागै चिनि मानथायनो जों मानन बागै हातानि हावनि बररक फायै चिनर फायै दंफैना नर्थ इस्ट गोबां मा जागा दाबु आसाम रगो मणिपुर निनियो चिनि त्रिपुरा हाय हा रगो दाबु गोबां मा जे इलिगेल जे बुंगो इलिगेल बाबे जे गोबां मा फाटानि बरफ फाया जे हा पाइया बरफ चिनि मानथाय सकनो सगै दङ चिनि जे मानथाय रनो बुं नाहाय दङ अमहाय खाय दंमानि आबनो जों कासुनानि बागै आ सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल नो गभर्नमेंट पास ता खायतो आबनो चिनि ना ओंखाय अमो जे त्रिपुरा चाप्टार जे नर्थ इस्ट फोराम फर इन्डिजिनियास पिपल जेटा नेफि फिनो अमो ओंखाय 7 सिस्टर मिले कायसा नर्थ इस्ट नि कायसा फेडरेल तामनानि कायसा बडी खायजाका अ बडी जों त्रिपुरानि गोबां मा अर चिनि ओ जे कमिटि वो चिनि नर्थ इस्ट फोराम इन्डिजिनियास पिपल नि जे बडी वो गोबां मा सिभिल सोसाइटि जों त्रिपुरानि ओंखाय जों दिनै आवरिनि बिसिंतिनो जों थांगै जों गभर्नर थानि जों कायसा जों पिटिशन रेखा ओंखाय अमहायकिनो सुदु चिनि त्रिपुराव सिमिया दिनै नर्थ इस्ट नि गोबां मा जे जानि हास्टेवनो चिनि मने फिफ्थ रक दिनै वर्ल्ड इन्डिजिनियास डे नो रुगै आ सानो नाहारे ते उ सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल नो बिरोध खालायो दिनै पिटिशन